नै बाजिमुनुआ खारनो नागिरबाय थफ्ला थफ्लि लानानै खारनोसैनो बांगाल हौवाजों नै बांगाल हौवाजों खारनोसैनो इयाव थफ्ला बोनजोबखाबाय नै सोबखौबो बोनजोबखाबाय मालाय नै आरोबाव मोनसे लानानै फैबावबाय पेकिं खालामजोबबाय मालाय मोदानदों दे गाबसोबाय हनै आं थांसिगोनखाय आयै बासालाय गाबसोगारबाय अबाव थाव जा बुरजा थाइगिर दानखांबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै साहाबो लोंदोंमोन लाल साहाजों होमबा नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलायगोन होनना आसा खालामबाय लोगोफोर बिराद इन्टारेस्ट जागोन खोमा दिनै जोंना हौवाया बिराद रागा गोसालै नायलाय अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोसे बिदिनो मोनसे मोननै बारायबाय थादों अननानै नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय था अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला नायबाय थादो भिडिअखौ अननानै नङालै माथो नों मिथिया नामा बेदर बायदि गथा गथाया मा बेदर बायदि गथा गथा बेलाय आसार गथा गथा उमगाराला नैहाय माबा आसार खालाम होननानै थाइगिर हादों माबायदि खालामना होगोनथाय माथो बिलाय गोबा गोबासो जाबाय दारियालाय मालाय गथा गथा बानायदों बिसोरो बेदर बायदि खुद्रा खुद्रा गोदानानै बिसोरो माबोरै खुथ्रा खुथ्रा ओरै दानफिननांगौ ओरैजाय नामा माबोरैथो ओइ गलफा रावफोरखौ रोङा आङो माथो बिगुर बायदि बेलाय रोंगौबा खोन्थादो दे हादो देदो गथा गथा हादो माबायदि बेदर बायदि होमलाय हमलाय माथो रोंलाय नों ओरै खालामाखै दालाय रुको जरा सब ओरैखौ एसे गिदिर गिदिर हादोब्रा ओरै इसिबां गिदिर हानानै दालाय गोदाया होमबा बेदर बायदि फुलि जायो बेखौ ओरै हास'गोनसो दा नों दा ओरै गथा गथा खामा ओरै आसारखौ बिदिबाबो माथो जाखो बिदिबाबो जखायो माथो बेलाय साइज जागोन जखायो माथो गथा गथा साइज जाया जखायो माथो बिदिबाबो थाइगिर बिदिसो गोलाव गोलाव आसार खालामगोन बा माथो मारैलै इलाय मोजां जानांगौ जाखो मानो जाया जाखो बे जखायोसो बियो बेनो बेलाय होमबाबो नैबायदि गथा गथाबा दालाय आसारखौ नों बिदि मोनजाया नामाब्रा एसे समान बिदि हानसै आरो बिदिबा बोसोरबासो नांगोन खोमा दे आं माबा लांबाय थागोन ना ओरै जानायावबो मोजां जागोन ना थल' दालाय बिदिसो जायो माथो जोंलाय मोनजायो आसार बायना जानाया नों आबा बे माबायदि नायनां मेथाइआ खथ' नङाहाय मोनसेया साइज जाबाय आरो गोरासो जाबा माथि नाया जादो मानसिनाव खामानि गैया रागाल' गोसा मोनग्रानो बुथिथे मेगनानो दखन 9ता 10तायाव सिखारग्रा टाइमानो 9ता 10ता जानो जायाखै नायबा टाइमफोरखौबो होमबाबोथ' नोङो 7तायाव सिखारदों हेला ओइ फेना जिबिनगोन ना माखोलाय जिबिनबाय आसार खालामनो सानदोंमोन मा रखम मा नै जि बुरजाखा टाइमानो थोआ थांसिगोनलाय ना बाहेराव ओमफ्राय थोआ जादों खद गैया बिफा जानायखायसो जाबाय दहायनिफ्रायनो जायाखै दै बथलखौबो गेग्रेब गुरुब खोना लाजोब्बाय हाबाय थानोसै ओमफ्राय दा दै गुदुङाव एसे माबानानै फोराननांसिगोन ना अरसो सुनांसिगोन गेसानो फिसासो जोंग्रा जाबाय मेंगुलायबायहाय हाखांबाय दासो खुन्थ्रा खुथ्रानो रुदेमनानै फोरानसैलाय संग्रायाव फोराननोसै थाइगिर रुनाया जाबाय संग्रायाव फोरानसै आरोना सनाफोर थाइगिरखौ
गुदुं गुदुं दासो रुना लाबोदों दंबावो एसे आरो होनो फोराननोसै एसे ओमफ्राय आरामनो सोनोसै आरो भैयामावना सनाफोर मोजाङै फोराननानै लाग्रोनोसै सान्दुं दुंनायावनो दिनै मैयाजों दिनैसो सान्दुंआ एसे मोजां दुंदों बिश्वकर्मानिफ्रायनो ओंखायनो फोरानना लानोसै आसार खालामना जानोसै एसेसो जानोसै लकेल आसार दा साम' सायनो लालायबाय आं लोगोफोर साम' लेंग्रि साम' खिंखिरि साम' लेंग्रिबो होनो नामा साम' गोलावबो बेखौ सायनोसैलाय जानो एखेबारे सोलाबथारा दिनै खामानियानो माने खर' गुदुं मोनलायथारदों आं खुदुमनोसै नै बेसेबांबार खुदुमनांगोन आरोना जायोबा बेखौ बाबा बोलो होयैसो आरो जानायाबो नै फिसालाया बुद एवनाय जागासिनो मबाइल नायगासिनो आबै आंना हाय नराबा हाय सिंला देरबाय आखालि आबैयालाय सायबाय थानोसै आं लोगोफोरनि स्टिफिनजों एरख'नोसै ओमफ्राय सायनोसै नैबेजों ओमफ्राय गारनोसै आरोना सिखाजों सायबाय थानोसै लोगोफोर आयौ माथो गैया बेलाय खालि जात्रायावनो भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर आङो भिडिअ'खौ संनाय जानाय होथ'ला सायनायावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय